दिनै इउएन एकाडेमिया 2010 गायसनजेननानै जेनाखि जोंनि गिबिसिन मेट्रिक होनानै उथ्रिसारनो हानाय जुरिना बसुमतारिया नैबे इउएन एकाडेमियाव फरायनानैनो दिनै MBBS फरायनो थाखाय सेलेक्ट जाबाय। दा बिनि थाखाय जोङो इउएन एकाडेमि फेमिलि जानानै इउएन एकाडेमि रुनिकाटानि फेमिलि जानानै बिथांनिसिम जोबोद साबायखर बावदों आरो बिथांनि लाइफआ इयुनाव साक्सेसफुल जाहैथों होननानै जोङो इउएन एकाडेमि फेमिलिनिफ्राय बेस्ट उइसेस हरदों। दिनै बर' मिडियामाव बिथाङा फरायनानै सासे MBBS आव जे एडमिसन मोनबाय बेयो जोंनि थाखाय जोबोर गोग्गाथाव आरो जोंनि समाज बा जोंनि गेजेरावनो मोनसे एग्जाम्पल। दा बर' मिडियामाव फरायनायनि बिबाङा जोबोद खम जालांबाय थादों। दा बेफोरखौ नुनानै जोङो मोनसे आसा खालामदों बर' मिडियामाव फरायनाय स्टुडेन्टसफ्राबो बांलांबाय थागोन होननानै। सार नोंथांनि फरायसालियाव फरायनानै दिनै मोनसे मोजां लामानि जाफुंसारनाय मोनगासिनो दं बे फरायसाया माबायदि जानो हादों साननायफ्रा जेनेबा बेथ' नोंथांनि ओनसोलनि बे लाइमोना जाखांफुबाय आरो गोदोसिम फैबाय थानाय समाव गोबां लाइमोनफोर फैनायनि दा मा मेसेज होनो सानदों? दिनै क्लियार मेसेजआ बेनो नैबे इउएन एकाडेमिनि मेन टारगेटआनो जाहैबाय नैबे ओनसोलाव जोंनि सोलोंथायारि जेनाखि आबहावा बे सोलोंथायारि आबहावाखौ जोङो मोजां खालामनाय। बे ओनसोलाव सिगां जों नायोमोनबा नैबे इउएन एकाडेमि रुनिकाटानि रिजाल्टनि सिगाङाव जों नायोमोनबा जोबोद गाज्रिमोन। जेब्लानिफ्राय नैबे इउएन एकाडेमिनि रिजाल्टआ फैनाया स्टार्ट जाबाय अब्लानिफ्रायनो नैबे ओनसोलनि जेनाखि पास जानायनि हार आरो फार्स्ट डिभिजननि जेनाखि मोनसे अनजिमा बियो बांबोबाय थानो हमदों आरो बिनिनो रिजाल्टआव जोङो दिनै MBBS सासे मोनजेनबाय आरो जोङो फैबाय थानाय समफोराव जोंनि गेजेराव IAS, IPS, SCS, इन्जिनियार जोङो गुबुन बिथिङाव साक्सेसफुल स्टुडेन्टस मोननो हागोन होननानै जोङो मिजिंथिदों। दिनै जोंनि इउएन एकाडेमि रुनिकाटायाव मोनसे गोनांथार हाबाफारि लादों आरो बेनो जाहैबाय बे फरायसालियावनो फरायलांनानै थांनाय 2017 बेवहाय बियो मेट्रिकखौ होदोंमोन जुरिना बसुमतारि होननाय। दा बे फरायसाया फरायनाय समनिफ्रायनो मोनसे गोनां थांखि दंमोन आरो बे थांखिखौ लानानै बियो गोबां नाजानायबो दङमोन आरो बे फरायसाया माने एसे गाव जेरैबायदि माबानाय जे आखल आखु बिनि माबाया माने उन्दैनिफ्रायनो मोजांमोन आरो माने बियो एसे सिरि थायोमोन, मालायफोरबायदि एसे दावराव दावसि खालामनायखौ बियो मोजां मोनामोन। फरायनायाव माने ओरैबायदि गोसो दंमोन आरोखि आरो बियो थांखि दंमोन जे नों मा जानो होनबा लोगो लोगो बुङोमोन बे आं डक्टर जागोन। दा बे हिसाबै बियो फरायदों बिरादनो, ओमफ्राय नाजानायनि गेजेरजों जोंबो गोबां साजेसन होदों, फोरोंगिरिफ्राबो बेबायदिनो बोसोनखौ होबाय थादों जे नोङो जे फरायनो लाबायबा डक्टर जानोबा नों मोजां ओरै फरायनांगोन। बे मथे बियो लानानै फरायदों आरो बे मथेनो बियो फरायनानै 2017 मायथाइयाव मेट्रिक आनजादाव माने 80.5% लानानै बियो डिस्टिंसन मोननानै पास जादों आरो बे समाव माने रुनिकाटा ओरैबायदिमोन माने फार्स्ट डिभिसनानो मोननो नागिरा आरो बे समाव जोंनि बे सेन्टाराव रुनिकाटा दा सेन्टार बे सेन्टाराव माने मोजां रिजाल्ट खालामनायाव बे फरायसालिया गोबां नाम जादों आरो बेनि गेजेरजों आरो उनाव बेबायदिनो उननि फरायसाफ्रा बे मोनसे बिदिन्थि बायदि जानानै डिस्टिंसना जेब्लायबो थादों, दाख्लैसिमावबो दङ, नै दा एग्जाम होबावगोन, हयथ' बेयावबो दङ थागोन। दा बेबायदिनो जों बेखौ लानानैनो जोंनि इउएन एकाडेमिनि डाइरेक्टर डक्टर सांग्रां ब्रह्मआ मोनसे हाबाफारि लादिनि होननानै दिनै बे बरायनाय हाबाफारि आरो बेवहायनो फरायजेननायनिफ्राय लानानै थाखो 10सिमनि गारजेनफोरखौ लेंहरनाय जादों आरो 9 आरो 10 थाखोनि फरायसाफोरखौबो लेंहरनाय जादों आरो दा जोंना प्रग्रामा जागासिनो दङ। दा बेवहाय माने आं बेखौनो जाजानो लुबैयो नोंगौ जोंनि बे ओनसोला ओरैबायदि माने बर' मिडियामाव माने फरायनानै बे रोखोमनि मोजां पारसेन्ट लानानै पास जानाया खोब खम। मोनसे दङ बे गुरुदेब ब्रह्म बर्डिं स्कुल, दा बेबो एसे मोजांनो रिजाल्ट खालामबाय थायो। बर्थमान दा जोंनि सेन्टाराव आरो गुरुदेब ब्रह्म बर्डिं स्कुल आरो जोंनि बे इउएन एकाडेमि फरायसालिनि बे मोननै
फरायसालिखौ गाख्लायनो हानाय दासिमबो जाथ'वाखै आरो मेट्रिक सेन्टार जाजेननायनिफ्राय आरो जों रिजाल्ट फरिखा होजेननो मोननायनिफ्राय दा नंखायनो बे एरियायाव माने जोंनि फरायसालि आरो गुरुदेब ब्रह्म बरदिं फरायसालिखौ माने जेब्लायबो बाख्नायो आरो दा नोंगौ फरायसाफ्रा जुदि गोसो दङब्ला हायैनि खोथा गैया आरो बेवहाय फोरोंगिरिनिबो गोबां बिहोमा दं होननानै आं सानो दा फोरोंगिरिया माने मोनसे थार माबाजों माने फरायसाफोरखौ दैदेनलांनांगोन आरो दिगजों आरो लोगोसेयै बिसोरनो जेनाखि नांगौ जेनाखि माने बिसोरनो खहाफोर दङ बैफोरखौ माने नायै नायै एसे सुफुंनो हानाय बे रोखोमनि जानांगोन माने फाइनान्सियेलि नङा आरो जेनेबा जोङो माने माबायो आरो ससियेलि प्लास जोंनि माबाजों आरोखि दा बेबायदि जायोब्ला फरायसाया आवगायलांनो हागोन होननानै सानदों आरो फैबाय थानाय समाव बे इउ एन एकाडेमिया मोनसे गोजौ लेभेलसिम थांनानै मोनसे मोजां मुं जागोन एरियानि थाखाय आरो बर' मिडियामाव फरायनानै जे सोरबा डक्टर इन्जिनियार बा IPS ACS पास जाया बे नङा बे जाहैबाय बिदिन्थि मोनसे दा नंखायनो बर' मिडियामाव फरायनानैब्लाबो सासे फरायसाया माने मोजां गावनि जेनाखि थांखि दङब्ला एम इन लाइफ दङब्ला बेयो माने हायो होननानै आं सानो आरो दा दिनै मिडियानि गेजेरजों नोंथांमोननि गेजेरजों बेखौनो बुंनो लुबैबाय बे इउ एन एकाडेमि फरायसालियाव माने जों हानायमानि जोंनि माबाजों जोङो माने फोरोंनो नाजागोन आरो जोङो फरायसाफोरखौ बेबायदिनो मोजां मोनसे रोंगौथि गोनां फरायसा खालामनो जेब्लायबो जोङो सेस्था खालामगोन नाजागोन आरो बेवहाय बयनिबो हेफाजाबखौ जोंनो नांगोन मानो होनबा जों गार्जेन बिथिंनिफ्राय जों कपारेसन नांगोन माखासे फरायसाफ्रा ओरैबायदि जायो माने जे फरायनायाव माने बारा गोसो गैया बेफोरखौ माने गार्जेनफ्रा जोंनि बे फरायसालिनि जेनाखि फोरोंगिरिफोर स्टाफ बेजों रायलायनायनि गेजेरजों मोनसे माने समाधान खालामलायनानै जोङो फरायसाफोरखौ मोनसे दिगजों मोजां दिगजों लांनो हायो होननानै आं सानो आरो जुदि जोंखौ कपारेसन होआबा फोरोंगिरिखौ कपारेसन होआब्ला सासे गार्जेना बिनि फरायसाखौ जोङो मोजां खालामनायावबो एसे प्रब्लेम फैयो आरो ओंखायनो फोरोंगिरि गार्जेन आरो फरायसा बे मोनथाम दिगा माने जेब्लायबो मोनसे एखेबारे एंगारलायनो हायै मोनसे सोमोन्दो थानांगौ होननानै आं सानो आरो आं गोबां बुंनो सानाखिसै जोबोद गोजोननाय मोनबाय नोंथांमोनहा दिनै बे हाबाफारियाव फैनानै जोंनि बे